ডক্টর হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত শান্তি চুক্তি হৈ যোৱাৰ পিছত যোৱা 3টা বছৰ বড়োলেণ্ডত শান্তি আহি গ'ল আৰু हेलौ एभ्रिवान नोंथांमोना माबोरै दं आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आरो लोगोसे इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनै आङो मानि सोमोन्दै भिडिअ लानानै फैनाय जादों नोंथांमोननो आङो एसेबाबो दिन्थिलांबाय आरो सिगाङाव ससे क्लिप होनायावनो आं नोंथांमोननो एसेबाबो दिन्थिनाय जाखाबाय थारमाने जोंहा आसामनि जिथुनाखि हिमन्त बिश्व शर्मा मामा आसामखौ बेंगिरि बे बिथाङा दिनै इलेक्शननि सोमोन्दै सोरनिफ्राय माबायदि सहाय लानांगौ बेखौ गावनो मिथिखागौनो बेफोरनि सोमोन्दैसो आङो भिडिअखौ लाना फैदों आरो जोंहा बेराफारसे क'क्राझाराव बाइक रेलि लानायाव UPPL हान्जानि मानगोनां दैदेनगिरि प्रमद बर' सारा बे मा खोथा बुंदों बिनि सोमोन्दैसो आं दिनै नोंथांमोननो ससेबाबो भिडिअखौ देखायनानै लानानै फैनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा फारिनाय थाबाय स' लोगोफोर थुदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि মই কেনেকৈ কাৰ পৰা সহায় উলিয়াব লাগে তো মই জানো ইলেকশ্যনত চবেই সহায় কৰি দিব কংগ্ৰেছেও কৰিব BPSও কৰিব UPPLও কৰিব আপোনালোকেও কৰিব কেতিয়াবা আপোনালোকে বেয়া কথা লিখি কৰি দিয়ে সেইটো মানুহৰ ৰিয়েকশ্যন হয় কেতিয়াবা আমাক মোক গালি পাৰাৰ ফলত কেতিয়াবা ভোট আহি যায় গতিকে ইনডাইৰেক্টলি মই চবৰ পৰা সহায় লৈ লওঁ स' लोगोफ्रा जोंहा आसामनि जिथुनाखि मामा हिमन्त बिश्व शर्मा बे बिथाङा मा बुंलांदों बेखौथ' खोनाखाबाय नङा होमबा बेखायनो नोंथांमोना सानै हयै खामानिखौ मावलांदो जायफोर पलिटिकेल हान्जायाव आगान सुरो बिसोरो गासिखौबो खोथाखौ मिथिखायो बिथाङा थारमाने सहायखौ इनडाइरेक्टलि सबनिफ्रायबो लागोन जाहैदों सबनिफ्रायबो इनडाइरेक्टलि सहायखौ लागोन दा इनडाइरेक्टलि सहायखौ सोर सोर होगोन बिथांमोना गावसोरनो साननानै नायदो जे जोङो बे बाराव मामाखौ दैखांहरो ना दैखांहरा ना बले बिथांखौनो जोङो आसामनि चिफ हिसाबै सायख'नानै दोनफिनो बे नोंथांमोननि आखायावनो गोजासै दा बेखायनो आङो बेखौसो खावलायहरनो सानदों जे जोंहा मामाया जोंहा दिनैसिम कंग्रेस थाजेननायनिफ्रायनो सलायगासिनो दङ आरो दिनैसिम माबायदि सलायगासिनो दङ BJPजों थानानैबो बेखौ बयबाबो नुगासिनो दङ आरो मिथिगासिनो दङ सोर सोर अनसुंथाइ मोन्दों सोर सोर अनसुंथाइ मोनाखै मानो होनोब्ला अनसुंथाइखौ मोना नङा बयबाबो एसेबाबो मोन्दों बे राइट आं बेखौ जेबो बुंनो थाङा बिथाङा जे सासे आसामनि चिफ मिनिस्टार जानानै नङा होमब्ला किसुमान मानसिनो बायदिसिना साख्रि होनानै दरमाहा होनो गोनां दङ बैफोर दरमाहाखौ होनो थाखाय बिथाङा किसुमान साख्रिनि दरमाहाखौ स्टप खालामना दोनगासिनो दङ गोदान गोदान आसनि खुलिगासिनो दङ बे गोदान गोदान आसनि खुलिमालाय मा जानो गोदान गोदान आसनि खुलिनानै आसनिखौ खुलिदों आसनिखौ हरनो हायाखै नाथाय बेराफारसे सोरबा अरुणोदय आसनिखौ मोन्दों बिसोर मोनबाय थादों नाथाय किसुमाना मोनाखै बेखौबो दा गोदान गोदान एप्लाइ होगासिनो दङ बिसोरो मोनो ना मोना बेखौथ' बुंनो हाया उननि बाथ्रासो जासिगोन दा बेखायनो आं सानो लोगोफोरखौ गासिबो बे आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमखौबो आं खावलायहरनो सानो जे बिथाङा ओरै नङा ओरै सियालनिफ्रायबो बाब्बा सियाल बुद्धि दंखायो बेखायनो जोङो बिथांखौ बे बाराव देरहाहोनाया मोजां जागोन ना मोजां जाया बेखौ गाव गावनो सायख'नानै लादो नाथाय बिथाङा जे गोदान गोदान आसनि खुलिदों सियाल बुद्धिजों गोदान गोदान आसनि खालामनानै बेराफारसे आसनिखौ बन्द' खालामगासिनो दं बेराफारसे आसनि खुलिगासिनो दङ किसुमान अंगनबादि स्कुलनि मास्टारनि दरमाहाफोर बेफोरखौ स्टप खालामगासिनो दङ बे अंगनबादि मास्टारनि हेल्पार ओंखाम ओंख्रि संग्रा बिसोरनि दरमाहाखौ स्टप खालामनानै दोनगासिनो दङ अब्ला बेफोरबायदि बोरै जानो लोगोफोर नोंसोर गावसोरनो साननानै नाय बोरै जागोन जुदिहे आसनिखौ खुलिबाय था हरबाय था बै सोलिबाय थानाय मास्टार आरो हेल्पारफोरनि दरमाहा किसुमान जबनि दरमाहा बेफोरखौथ' हरबाय थानो हायोना मानो स्टप खालामनांगौ जाखो मानो स्टप खालामनांगौ स्टप खालामनांगौनि जेबो गोनांथिथ' गैया दा बेखायनो आङो बारा गोलावखौ बुंनो साना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बुजिगोन आरो नेक्स्ट जोंहा मानगोनां बिटिआरखौ बेंगिरि प्रमद बर' सारा मा बुंलांदों नोंथांमोना बेखौ नायदो बिटिआर मोननायनि उनाव दिनैसिम गोजोन सुक्तिया फैबाय होननानै बिथाङा बुंदों बे बिथांनि बुंनाय भिडिअखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय रेडि जाबाय 40 बोसोरनि उनाव दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैदों बे गोजोनखौ जों रंजानो नागिरदों बयबो जाहाथे रंजायो गोजोन फैबाय दिनै खुनु गिनांगौ गैया खुनु सिन्था खालामनांगौ गैया
जों बयबो रंजानांगौ बाजानांगौ फुर्तियाव थानांगौ दिनैहाय दिवाली फैगासिनो दं दिवालीनि जों रंजानांगौ जोङो गोजोन फैनायनि उनावबो थांनाय 3 बोसोर रायजो राजाफ्रा माबा गिहां बरफहां जों बिदि नुदों बेखायनो दिनै जोङो 10,000 जोंनि UPPL नि वार्कारफोर आरो 5,000 बाइक मटर बाइक लानानै जोङो क'क्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय काजलगावनि आलारि सोरां प्रेमसिं ब्रह्मनि स्टेडियामसिम जों सालायलांगोन लासै लासैनो बे रेलियाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ যি আশীৰ্বাদ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদ আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত শান্তি চুক্তি হৈ যোৱাৰ পিছত যোৱা 3টা বছৰ বড়োলেণ্ডত শান্তি আহি গ'ল আৰু সকলো গাঁৱে ভূঞে সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজে আমাৰ আগত যেতিয়াই কথা পাতিছে তেখেতসকলে জনাইছে যে বড়োলেণ্ডত স্থায়ী শান্তি আহি গ'ল এতিয়া বাহিৰৰ পৰা এজন মানুহ আহিবলৈ ভয় নকৰে ভিতৰত যিবিলাক জাতি জনগোষ্ঠী সকলো বসবাস কৰি আছে দিনে ৰাতি ঘূৰিব পাৰে আৰু এতিয়া মানুহে ইয়াতে জীৱন আৰু সম্পত্তিৰ নিৰাপত্তাৰ কথা নাপাতে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ মানুহে এতিয়া উন্নয়নৰ কথা পাতে আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যেনেকৈ আত্মনিৰ্ভৰশীল ভাৰত গঢ়াৰ এটা সপোন দেখিছে लोगोफोर भिडिअखौथ' नोंथांमोना नुखाबाय मानगोनां प्रमद बर' सारा मा बुंदों आरो मा बुङाखै बेजों थाफानाय लोगो सासेया बिथाङाबो मा बुंदों मा बुङाखै जोंहा बे गेदेरमा सासेयाबो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिया नङा बुजिखाबाय थांनाय 3 बोसोर आगोलनिफ्रायनो जोंहा बिटिआर मोननायनि उनाव बा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव 3 बोसोर गोजोन सुक्ति जाबोबाय आरो दासिमबो गोजोनैनो दं जाहैदों नंगौ बे बाथ्राया सैथो हरनि हरला जोङो जेराव मेराव गिदिंनो हानाय जाबाय गोदोनि बायदि नंलिया बे राइट नोंथाङा बे खामानिखौ मावनो हानायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर मोनबाय बेखौनो आं दा बुंनो सानदों जे बिटिआराव 3 बोसोरनि उननिफ्रायनो जिथु गोजोना थारैनो फैमारबायब्ला दा लोगोफोर थारैनो 3 बोसोरनिफ्राय जिथु बिटिआराव गोजोननाया फैमारबायब्ला अब्ला जोंहा बै जंखार मुसाहारी आरो जनक कुमार ब्रह्म बिसोर सानै जोंसार मुसाहारी आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ मानि जाहोनाव नाङा फाङा दाय फान्दायनानै गुलि गावनो गोनां जाखो अब्ला बेफोरो मा नोंथांमोनाथ' गासिबो मिथियो बेखायनो आं बुंदों बिटिआराव जिथु थारैनो गोजोन फैमारबायब्ला बेफोरबायदि मानसि गावबाय थानाय आरो मानसि बुथारबाय थानायखौ फारसेनिफ्रायनो फारि फारि बन्द' खालामलांजोब अब्लासो जोङो थारैनो गोजोनखौ फैबाय होननानै सानगोन दा बेखायनो नोंथांमोना बे बिथांमोना जिथु आफादाव दंमोन ना गैमारामोन आरो बबेबा मोनसे हानजायाव गोदानै आगान सुरफिनाखैमोन बेखौ नोंथांमोना आगोलावबो खोनाखाबाय जानांगौ आरो बिनि ससेबाबो भिडिअ फुटेजखौ आंबो होबावनो सानगासिनो दङ नोंथांमोना नायबानो जाबाय ৰাতিপুৱা শুনা পাইছে যে মানুহটা ডেড বডি হৈছে কিয় কাৰণে হৈছে এইটো আচৰিত পাইছে কিন্তু মানুহটা স্পষ্টভাৱে খবৰ পাৰে ULB নতুনত কোনো হাত নাই ঘৰত থাকিয়া কাম কৰা খাওয়া মানুহ এই যেরকম খাওয়া মানুহ না গরিব মানুহ ঘৰটাও দেখা পাইছে বেচারা খুব ভালো ঘৰত থাকিয়া কাম কৰে আৰু নিচাটো খবৰ নাপায় আৰু ULB এর মানুহ কলে স্পষ্টভাৱে এটা নহয় নিজে অটো আছে অটো চলে থাকে আর গড়ে থাকে আর কি মোটামুটি আমি ঘরত দেখা পাই আর কি মোটামুটি নেলে বে খোয়াটো মিছা কথা আর কি নহয় लोगोफ्राथ' भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय दा बिसिनि बिथां जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार ना गोजोनसार बिथांमोननि न'खरनि बा गामिनि रायजोफ्रा मा बुंदों मा बुङाखै बिथांमोना बुंदों जे बे बिथाङा माब्लाबाबो बेफोरबायदि गोदान आफादाव आगान होआखैमोन आरो थाङाखैमोनबो मानो होनोब्ला बिथाङा ओरैनो गिदिंबाय थायो बा बेरायबाय थायो बेखार मानसि नालाय मा खालामनो जेबो साख्रि बाख्रि गैया खामानि दामानि गैया बेखायनो बियो जेराव मेराव लोगो दिगिजों गिदिंबाय थायो आरो थिग बेफोरबायदियावबो सन्देह खालामदों जानो हागौ बिथांखौ नाथाय बेफोरबायदि सन्देहजों मानसि गावथारनाय आरो मानसि बुथारनाया टटेलि बन्द' जानांगोन आं बेखौसो हास्थायो आरो बिथांनि गामिनि मानसिफ्रा बुंदोंमोन जे बिथाङा टेम्पु थारमाने अट' गारिसो सालायनानै जायोमोननो बा बे अट' गारिजोंनो बियो अट' गारि सालायनानैनो न'खरखौ नायोमोन बिसि फिसा बिमा बिफाखौ बियो फिसियोमोन दिनै बे बिथाङानो रुंसारि जालांबायब्ला बिथांखौनो गावथारनानै बुथारनानै दोनबायब्ला
अब्ला आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन मा खोथा दंबावो रायजोफोर नाङा फाङा मानो बेफोरबायदि जोंनि बर'फ्रा गोजोन सुक्ति मोननायनि उनावबो दाउ अमा बोरमाफोरबायदि मानो जुनारफोरबायदि मानो गावथारजाबाय थानो गोनां जादों बेखौ साननानै नायदो रायजोफ्रा फैबाय थानाय इलेक्सनाव सोर बिथांखौ सायख'यो आरो सोरखौ दैखांनानै दोनो बे रायजो राजानि आखाइनि सायावसै बेखायनो आं बेखौ जेबो बुंनो थाङा पलिटिकेलाव बुहुत बिथोरिया खोथा दङ पलिटिकेल माने फल्स होननानै आं डाइरेक्ट साननानै लायो बेखायनो आं पलिटिकेलाव आगान होदोंमोनब्लाबो पलिटिकेलनिफ्राय आं आनजायनानै फैफिनबाय आंबो गिदिङा नङा गिदिंदोंमोन 50 बोसोरसोखौ थारमाने बिजेपि दलनि जानानै आङो गिदिंबाय थादोंमोन बेखायनो आङो दा पलिटिकेल हान्जानिफ्राय आङो ओंखारबोनाय जाबाय मानो होनबा जेबो उन्नति गैया जाय लिडार बेफोरसो दङ जायहा लिडार नङा सेला बेला जों बायदिया जेबो खामानि होआ बेयाव बेखायनो जोङो जोंनि नैबे आसिनि मैल्यखौ बबे बायदियाव होयोब्ला मोजां जागोन आरो बे आसिनि मैल्यखौ जोङो बे आसिनि फिथाइखौ जोङो माबोरैहाय मोनफिनगोन बेबायदि मानसिनोसो जोङो भटखौ गाव गावबागाव सायख'नानै गोसो गोरबोजों थुनानै होब्लानो जाबाय फैबाय थानाय इलेक्सनाव रायजोफोर आं नोंथांमोनखौ बेखौसो खावलायहरो नंगौ जुदि बिथांमोनहा आफादनि मानसिमोनब्ला बा गोदान आफादाव थांदोंब्ला बिथांमोनखौ गावनो हायोमोन बा बुथारनानै दोननो हायोमोन बे जेबो आपत्ति गैयामोन आरो बिनि सायाव मा खालामदों बिथांमोनहा सेरफांगुरि थानायाव लांनानै दोननानै थानायाव लांना दोननायनि अखानायैसो बिसोरो ULB आफादनि मानसि होननानै गावनो मोनबाय आरोखि बे नंखाय बाथ्रा बिसोरो आखाइ साखाइ खानायखौ खेवना होनानै बिसोर अबेबा लामायाव खारहोबाय खारहोनानै बिथांमोनखौ गावबाय खाराब्लाबो गावखागोन होननानै बुंबाय जेला बिथांमोना थैयो थाङो खाफालनि खोथासै साननानै बिथांमोनाबो गिनायनि सर्टजों खारनानै लाबाय दा बे खारनायावनो बिथांमोनखौ बिसोरो ULB आफादनि होननानै थोंजोङै गुलि होदों बेसो रायजोफोर बिसोरनि गुबै थांखिया अब्ला बेनो नामा जोंनि बिटिआर मोनखांनायनि उनाव सुक्ति जाखांनायनि उनाव गोजोन फैबाय होननाया गोजोना माब्लाबाबो फैयाखै आंनि साननायाव गुबुना मा साना बेखौ मिथिया रायजोफोर जितु आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंबा आंखौ अननानै निमाहा होबानो जाबाय दा अब्ला आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला लोगोफोर आरो आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबोनिसिमबो आङो गोसो गोथारै खावलायहरबाय जे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनदों बा मोजां मोनदों ना मोजां मोनाखै बिथांमोना नायनानै अननानै लोगोसे स्किप खालामाजासे जोबजासिम नायबोनानै माबायदि मोनखो बेखौहाय आंनिसिम कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामना हो आरो लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय जेसेबां हायो एसेबां लोगोफोरनो आरो आंखौबो बे इयुनाव सासे बर' हिसाबै सासे मोजां इउटिउबार जानानै जौगालांनो हानायनि खाबुखौ होबानो जाबाय दा बेखौनो आं बुंनानै दिनै भिडिअ एसेखिनियाव फोजोबबाय बाय बाय लोगोफोर टेक केयार